हेलौ लोगोफोर, मामिखौ बिजि सुहैदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दहाय थांनोसैयावनो बानायनो सानदोंमोन, ओमफ्राय गथ'जों गथायजों जायासै लोगोफोर। दा मामिखौ बिजि सुहैखांनानै फैबाय, थाबायगासिनो आरोना लामायाव। नै थाबायगासिनो उन्दैहाय गंनै सुखादों लोगोफोर, बिजिखौनो जा गाबनांगौ गाबखादों फिसालाया। ओमफ्राय थांगासिनो सुखांबाय, थाबायदोंसो। नै लामाखौ देखायनो आं। सान्दुंबो दुंदों, दोमैहां माहां जादों। थाबायगासिनो आरोना, दासो थाबायदों। मेंबाय। दिनै सुबाय आरो माबा मा होनो सेप्तेम्बरनि 16 थारिखआव दंबावो लोगोफोर बिजिया। लोमजागोन दिनैनाबो। गथ'फोरखौ बिजि थुबाथाय बिमाफ्रा ओंखाम जानोबो असान्थि, खामानि मावनो दांनो मोना लोगोफोर। ओंखायनो लोमजागोन होनदों, ओमफ्राय मुलि हरदों आरोना हासाया। ओमफ्राय बेखौ दाहाय दौनोसै आरोना पेरासिटामल। थांगासिनो लोगोफोर, हमबाय थानो हाला दे। मना मोनसे, साथा मोनसे, मबाइल मोनसे हमदों। बाय बाय लोगोफोर।